Hungary bitang hakama mulir nang tangkap bundeng saya mana VPF ni pray UPPL sem deputation also hordeng na dikon pakai beliau sem बे खोथा जानो हाया बेखौ बुंलानाय राव होननानै बुंजायो बहाय जेबो ओंथिबो गैया बिदि घटनाबो जाफेरा दा बे बुंनायाव जवाब होनांगौ बिनि फिननाय होनांगौ होननानैबो आं साना बेफोर मोनसे ओरैनो माने पातला एबा रेजें मोनसे पातल उपरंगा होननानै जेखौ बुङो आरो तुलुंगा मन्तब्य आरो बिदिजों समाजा उन्नति जाया आरो बहाय जेबो गोथौथि गैया आरो बेबायदि परिबेसजोंनो बिदि बुंनाय बिनि सिन्ताधारा बिदि फाव फेसनानो बिपिएफ राजनैतिक दलखौ माने फोजोबस्रांनायनि मोनसे मूल खारन दिनै बिपिएफआ जोबनो थांनायनि खारना जाहैबाय बेबायदि सिन्ताधारा बेबायदि बुंनाय बिदि फाव फेसनानो बिपिएफखौ फोजोबनायनि लामायाव लांगासिनो दं फैबाय थानाय समफ्राव नैबे UPPL हानजाया एबसुलेट मेजरिटि लानानै सरकार खुंगोन सानो ने नोंथाङा दानि जि परिस्थिति आहा मोनसे बिश्वास दङ जे बिटिसि आव गभर्नमेन्ट दानो थाखाय जेसेबां मेजिक नाम्बार नांगौ बे मेजिक नाम्बारखौ UPPL आ एबाराव मोनगोन रायजो राजानिफ्राय मा खावलायनो थागोन जे नोंथाङा UPPL नि सरकारखौ गोख्रों खालामनांगौ खालामनांगौ जेला मोनसे सरकारा एबा गभर्नमेन्टआ गोख्रों जानो हायो होमब्ला गोबां रायजो राजानि थाखाय मोनसे स्पष्ट सिद्धान्त लानो हायो गोख्रों डिसिसन लानो हायो होमब्ला रायजो राजानि अभाब अभियोगआ पुरन जायो आरो मोनसे जिनिसखौ आं खावलायनो लुबैयो नोंथांमोननि गेजेरजों जे राजनैतिक भाबै जोङो जुदि गावनानै थायोब्ला विभाजन जायोब्ला बहाय एसे अराजक जायो बिशृंखल जायो अशान्ति जायो बहाय जौगानायनि बाथ्रा थानो हाया गतिके आयफा रायजो राजा जेसेबां दङ जोङो ज' जानि खौसे जानाय ज' जानाय गोरोबलायनाया रावनिबो थाखाय बे खथि नङा बयनिबो थाखाय बे मोजां गोजोन बयनिबो थाखाय बे मोनसे मंगल आरो मोजां दिनैनि दिनाव UPPL आव रायजो राजाखौ मानो फैनांगौ होनना सानो आं एसे सिगाङाव बुंबाय मोनसे राजनैतिक सुस्थता पलिटिकल स्टेबिलिटिखौ जोंनो नांगौ आरो दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL राजखान्थि हान्जानि गेजेरजों बे मोनसे पलिटिकल स्टेबिलिटिया जोंनि जायगायाव फैनो थांगासिनो दं दा बेखायनो जों बयबो जेला जगदान जागोन ज' जागोन खौसे जागोन आरो बे गोख्रोंसिन जागोन पलिटिकल स्टेबिलिटिया जोंनि जायगायाव जेला गोख्रोंसिन जागोन हेलानो जोंनि अभाब अभियोगखौ पुरन खालामनायाव गोरलै जागोन होमबानो जोंनि गोबां सोलोंथाइ बिथिङाव लामा बान्दो दंगनिफ्राय आरम्भ खालामनानै रांखान्थि बिथिङाव देहा बिथिङाव जोङो लुबैनाय बायदि जौगासारनायखौ जों मोनगोन जिखिनि विभिन्न राजनैतिक दलाव थानानै खामानि मावनाय एबा समाजखौ सिबिनाय दिनैनि UPPL राजनैतिक दलाव मानगेरेत प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जिखिनि मोनसे परिबेस मोनदों आरो भबिष्यतखौ जिखौ नुदों राजनैतिक जि भबिष्यत बे गासै खोथाफोरखौ बे विभिन्न दल संगठननि व्यक्तिफ्रा साननो हायो आरो बे साननायजों बुजिनायजों दिनैहाय लैहोर आरो दिनैनो प्रथम एबा बहायल' नङा सानफ्रोमबो मावबा 1000 मावबा 500 मावबा 200 जगदान UPPL दलाव जाबाय थानायखौ बयबो निश्चय नोंथांमोनहाबो नुदों बिनि गुदियाव बेखौनो लुबैदों जे मोनसे सुस्थ परिबेस मोनसे राजनैतिक सुस्थता जाय राजनैतिक सुस्थता फैयोब्ला ओनसोलनि जौगानाय गोबां विभिन्न धरननि जातीय जेंनाफोर रांखान्थि जेंनाफोर बा जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावफुंनायनि थाखाय सुबिदा जायो बे गासै बाथ्राफोरखौ नोजोर होनानै दिनै रायजो राजा विभिन्न दलनि दैदेनगिरि मावथिफारियाफ्रा दिनैहाय जगदान जादों BTC नि पार्कखौ